Hello everyone, welcome to back my YouTube channel. This is Freedom Collection. ओमफ्राय नोंथांमोना आंखो दिनै माने एसे गारिखौ सोलायनाय नुदों आरोना। दा बेयो आङो सलायनाया माने 200 आरोना Duke 200 BS Sport। ओमफ्राय माने बेयो बाइकआ लोगोनिसो आरोना, आंनिनो लोगोनि। ओमफ्राय दा बिथाङा बे गारिखौ फानगोन होननानै बुंदों आरोना। ओमफ्राय दा आङो सलायनानै नायबाय नोंथांमोननो देखायनो होननानै। सोरबाफोर बायनो गोसो दोङोबा इन्टारेस्टेड बा ओमफ्राय नोंथांमोना फै आंनाव कमेन्ट खालामनानै नाम्बारखौ बिहरनो हागोन। बिथाङा फाननो नामायदों बे गारिखौ। ओमफ्राय दा आङो ससे थांनानै रिभिउ खालामगोन आरोना बे गारिया माबाफोर प्रब्लेम दोङो नामा आङो टेस्ट खालामग्रोदों। ओमफ्राय दायो जुदि माबाफोर प्रब्लेम दोङोबा आं नोंथांमोननो खिथागोन। जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांदो आरोना, ना मा बुङो। प्रब्लेमा मोनसेल' प्रब्लेम दङ, बे सकेटनि प्रब्लेम दं आरोना। सकेटआ एसे चक चक गाबदों। ओमफ्राय जेबोथ' प्रब्लेम मोनाखै। सकेट जामदों आरोना। सिगांनि सकेटआ हामा जादों। सिगांनिया जामाखै, उननियासो जामदों आरोना। ओमफ्राय उननि सकेटआ जामबाय। उननि सकेटआ जामनाय माने हामा जाबाय आरोना। उननि सकेटआ हामा जादों। ओमफ्रायो जेबोथ' प्रब्लेम मोनाखै आं सलायनानै नायनायाव। दा सिगाङाव थांनानै आं खिथागासिनो र' होमबा खारहोनि र' एसे। बरिया पिकआप दोङो, बरिया पिकआप दं आरोना। BS Sport बाथाय गाबनाय आवाजफोरानो जा जियानो जा पिकआपफोराव हेभि जाखायो। विलिबो खालामनो हाबावगोनसो आं खामनाय नामा विलिबो रोङोब्रा आंबो खामबा। दुगालै गाजा नांदों गारिखौ खिन्थु सलायनानै मोजां नांदों। बरिया आरोना। ओमफ्राय नोंथांमोना जुदि बायनो इन्टारेस्टेड बा बायलांदो। नोंथांमोना Duke 200नि सोरबा BS Sport नागिरदोंबा कालार जेबो जायाखै, कालारनि प्रब्लेम जेबो गैया। मात्र बे सकेटआ उननि सकेटआ नैबेल'सो हामा जादों। नोंथांमोना बेखौ नायनानै गोदान लगायना लाबानो जाबाय आरोना, जुदि बायनो इन्टारेस्टेडबा आरोना। खिन्थु BS Sport गारिखौ नोंथांमोना मिथिखायो आवाजआ माबायदि जायो। BS Sportनि आवाजआ डेन्जार हेभि नांखायो आरोना। गाबनायफोरा आवाजफोरा बरिया। आरो आं ससे थांनानै आरो आं माखासे कालारफोरखौ देखायगासिनो र'। गारिया थाव गैया नामाब्रा? थाव गैया दांलै गारिया एसे बोरैबा खारदों। थाव गैया माने थाव सोबोआखै नामानो दोहैयो बिथाङा। ओमफ्राय दायो आं सलायनायबाय होमबाबो थाव गैयाबाबो। ओमफ्राय बे सिदा लामायाव बिराद एक्सिडेन्ट जायो आरोना। बैयाव बिराद एक्सिडेन्ट जायो। बे दंफां फांथां खिनियाव बिराद एक्सिडेन्ट जाबाय थायो आरोना। बिदिनो सैमादों जायो, मालाबा अमादों जायो। माने बे ससेयाव जाबाय थाखायो आरोना। बेनिखायनो बेखिनियाव बारा खारनोबो गिलायलाङो। मोसौ बारस'नाय माबा बारस'नाय बारस'बाय थायो आरोना। नायदो आरोना बेनो। ओमफ्राय माबाया नाय कालारफोरा नै बरिया, जेबो जायाखै, कालारा जेबो जायाखै। नै नाम्बार सिगांथिंनि नाम्बार प्लेटआ नै फट'ना दोनदों आरोना। ओमफ्राय नै बिथिंनाय एकदम बरिया। नैबेयाव एसे स्क्राच दोङो खिन्थु बियो जेबो जायाखै। गोलैनानै आरोना। ओमफ्राय नै बिथिं माबा मोनसे गैया बायसा मोन्दोंमोनलै र' आङो दायो सलायबोनायाव। नै बिथिं माने मोनसे बुस्थु गैया आरोना। मा होनोमोनलाय बैयो बेखौ सेफगार्ड ना मा होनो, सेफगार्डआ गैया आरोना। ओमफ्राय नैबे सकेटआनो हामा जादों आरो बेनिया। नैबे सकेटआनो हामा जादों, नैबे गुफुरा। ओमफ्राय टायाराथ' ब्रेन्डसो, नै टायारा दाख्लैबावसो सोलायनाय। ओमफ्राय सिगांनि टायारा एसे जामबाय आरोना। होमबाबो सिगांनि टायारा जामबाबो बिराद बरियासो नैबे ससेनिया। ओमफ्राय बिदिनो आरोना ब्रेक शुफोरखौलाय सोलायना लाबानो जाबाय। बेनो आरोना, नोंथांमोना नायबानो जाबाय। बे ससेयानोमोन। ओमफ्रायो बैखौल' सोलायबानो जेबो प्रब्लेम गैया। गारिया बरिया, गासैबो कागज अके गोनजा। नोंथांमोना बायनो गोसोबा आंनियाव कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय। BS Sport गारि आरोना बियो, BS Sport खालामनो बिराद बरिया नाङो। आरो साननैसोबाना बैयाव मोनसे बिबार बारसिगोन, बिराद बरिया नुसिगोन आरोना। दैज्लाङाव बेयाव बिबार बारो। मा दंफां होनोमोनथाय बेखौ? आवजार ना मा दंफां होनोमोन बेखौ? बरिया माने पिंक कालार जाबोजोबसिगोन आरोना बे लामायाव। बिराद बरिया नुसिगोन। आरो नै बिथिं मा होनो, साहा बागानफोराबो गोथां जानायदों, गाजा नुयो। जोंनि बे माजबाद ससेखौ बरिया नुखायो आरोना। बे ससेयाव लामायाबो ओरैबायदि प्लेन नालाय, ओमफ्रायो बरिया नुयो आरोना। ओमफ्राय नै बिसोरो जाबाय आंनि लोगो। ओमफ्राय आंनि गारिया सिगाङाव सलायबाय थानायानो आंनि बाइक R20। एकदम मना टना लादों। जों बाजाराव हायदोंमोन नालाय, बाजाराव फैदोंमोन। बाजाराव फैनानै आङो माने बे गारि मालिकखौ लोगो मोननानै गारिखौ फानगोन होननायखाय नायनो होनायखाय ओमफ्राय आं नायबाय। नायनानै नोंथांमोननो देखायबाय आरोना। ओमफ्राय नैबेखिनिखौनो बुंदोंमोन आङो। बिबारा नैबेखिनियावनो बरिया बिबारफोरा। बे ससेयावनो बरिया बारो आरोना बिबारा।
ओमफ्राय इथिं थाङोबाबो फट'शुट खालामनायनि मोनसे जायगा दोङो बरिया बरिया बिबार बारना आरो इथिंबो ओमफ्राय थांबानो नुगोन आरो माने सकेटआ बिदि प्लेन लामायावबा जेबो प्रब्लेम होआ दै खिन्थु सकेटआ बिदि प्लेन लामायाव जेबो प्रब्लेम होआखै मात्र मोनसेल' लामायाव प्रब्लेम होयो जेराव अफ रड माने बिदि पाक्का प्लेन लामा नङा बेबायदि लामायाव अन्थाइ गोनां लामायाव माने एसे ओरै बारल'नायाव माबा जायो मा होनगोन खाटाक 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 होननानै गाबो आरोना बेल'सो ओमफ्रायथ' जेबो प्रब्लेम गैया गारिया आंनिबाथ' बेस्ट आरोना BS4 जाय नागिरदों आंनिबा बेस्ट आरोना बियो अपसना बे गारिखौ लानायनि अपसन कालाराबो बरिया नाङो कालारा माने अरेन्ज कालार बिदि आरोना आं जुदि सोरबाफोर बायनो गोसोथारबा माने 200 BS4 नागिरदोंबा बेखौनो कन्टेक्ट खालामनो हागोन नै मादै साइड जाना हो बोरैबा सौग्रावगोन नै याव एसे टार्निं दानो बरिया नाङोलै कर्नारिं दानो वाव हेभि नाङोलै कर्नारिंआव इयाव आंनि 220खौथ' आं बेयाव मा होनो स्टेन्ड नांहां खालामखायो खिन्थु मालायनि गारिना एसे बोरैबा मोनो सालायनो माने गिनाय मोनो आरोना मालायनि गारि मा होनो माखासे माबाफोरखौ कन्ट्रल गावनि सालायबाय थानाय गारिनि कन्ट्रला बेलेग जायो मालायनि गारिनि कन्ट्रला बेलेग जायोना बेखायनो गोसोबायदि साब्रेनानै फिदिंनो होनो हाया आरोना गिनाय मोनो माने मालायनि कन्ट्रलनि गारिखौ जोंनि गामिया आइथिं थाङो आरोना ससेथिं थांबानो जोंनि गामि मोनसे थांगासिनो दायो जों गामिखौनो नायलांबाय था नोंथांमोना ओमफ्राय माने जों गामिया माने बागान गेजेर गेजेर थांनो गोनां जायो आरोना आं ससे बागानखौबो खिथिलांनि नोंथांमोना आंनि आगोलनि एक्सिडेन्ट भिडिअ नुखाबाय जानांगौ जोंनि बागाननि थांग्रा लामाया जों गामिनि थांग्रा लामाया बागान आरो नैबेयाव ओरैबायदि सिख्लाफोर दंलै साफा